आगे डॉक्टर फोन मंगाता हूँ लगा तो है कौन छाव कम ये ता बिथी दी हरो मा सोने वो डॉक्टर फोन बा हिरन वो डॉक्टर तो तब सब बिना तो थांग लाए हामबाय जों दिनै 10 मजलिसपुर एसेम्बली कन्स्टिट्युन्सिनि जे बिसि चारगरिया आजा कासे क्लाइजा कासे पारा दङ जयग सदर पारा होनो जों खबर मांखा आरो खरजा बुखुबजों जाग्रा बेलारानि देबरमा होनो ब एक बिमास रमै तेबनि सरि हामियां यागुलो ब 20 तान कुतुल मायां दङ तिनि माया अब जों तिनि तरफ থেকে जों जे सुवा फाइका अब याव जों को बरि कालां खाजे तिनि दिसि हापां तरफ থেকে ब जों गम तांगा सुबाय मान जों फुल साइ तंनाय तिनि नासिक मुं काइसानो लुकुना मा हामजांनाय जों लुकुना हामजां बिसिं तैनो जिन जे नासिक तिब्रा मथानि जिन लुकुना जों तामको साबै तन्नाय साबनि बर ताम प्रब्लेम जों ताम सल्व खैनाय जों आदिगन तिनि एकटा तिन नासिक मुङा बुनो आबागै जिन जे डेभलपमेन्टल सामुंनि न कारिबो जिन सामाजिक सामुं कारण जिन बुबाग्रा बार आकंलन सावो नेता आंगै अब नेतानि जागाव देवा पुला तिप्रासा आंगै तिप्रासा हामग्रानि सामा खालायनाय हाइकेसा सिनि जिन दफाते बसङा उगनाय आबागै जों अर सिमिया जिन तेरमथा बेबाक थाइ बेबाक जागाव जेकुन जा प्रब्लेम दं जों बुझे सिगां जों आगुइ थांगो जों अर सिमिया कबमा जों जोबो सङाबो जदि आमति जिन खबर सबके जों आरो थाङै जों सुबानाय